लोगोफोरनो जोंनि उदालगुरियाव थांनो नागिरनायखौ बिथांमोना उदालगुरियाव मिसनाव हाबहैनायखौ नुदों र' दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना होनाय मिसनाव हाबना थांनाया गोबाव जाथारबाय ओमफ्राय थांनो नागिरदों र' थांनो हायनि बिसोर रोसि लोंनो बा नै बेयावबो लामा जेराव मोननायनि सिगां जाय बेफोरथि फैनानै गांनानै गांहाबना थायो ओंखामफोर उखैना थायो होमबानिया मोलोंगोन आरो लोंलांनो हागोन नालेंखर रोसि गासैबो फेसिलिटि मोननोसै दानिया गासैबो नै जेरावबो लारि बेयाव पार्क उदालगुरि इभेन्ट पार्क बेयाव मा जरा फट' लाफायो सिख्लाफोर उदालगुरि इभेन्ट पार्क हायखायो रौता तेजपुर कालाइगाव बिदि सोब लामा दङ तेजपुर 76 किल'मिटार मामोन इण्डियान मार्क बेयावबो मोनो इण्डियान मार्क बेयाव हाबा जोङो होमबाबो आइथि बारहोनानै बुंनोसै आइथि बिशाल मार्केट मोनफैबाय जों हाबहैनोसै बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय हा एन्ट्रि जाबाय बिखिनियावलाय माथो हिनजावफोरनि गोजालै हिनजावसाफोरनि गोजा बाहायनो नै गाखो बहा थाबोखो नोंलाय दासो जादों खालि फाथो हौवाफोरनियाव रावबो बाया नामा हौवाफोरनि ड्रेसखौ सामलाय ने बेयावसो बेयावसो इजार प्लेन नै 159 नै नायजेनबाय इथि नायनायनि लेडिस टाइपसो सोरबायदि साप्रि लाखि नामा हौवाफोरनियाव मानो थादो हौवाफोरनि जाथाव मोनाखै हिनजावफोरनि बायदिसो नंगौना खामानि गैया मिलायदो लादो दामा 119 माने 20 थाखा 120 टेस्ट ड्राइभ नायबाय जोंनिया नै जोंनिया माबाय बरिया टेस्ट ड्राइभ बिदिनो गानखादो मिलायबाय दे लाखानोसै ने गांसे मोनबाय अखनला बेसेबां बे बुस्थुदो र' दामखौ नायनो दामखौनो नायनो 200ल'सो गोजोन 199 लादो नालि दोनखायो लाना ओरैनो लससो जाबाय आंनि मुहा खम दामि रेस्किया फैगोन जों बेखौ फानजोबनायनि अबस्थायाव फैगोन नैफोरखौ बायनांगौबा जोंनिखौ फाननायनि अबस्थायाव गोदोनायाव लायो गोदोनायाव लाना उन्दुनायाव आराम जागोन उन्दुनो मिलायदोलै नोंलाय लाना थां ब्लेकआ ला ब्लेकखौ आं उन्दुनो गानदों जाया थाखोसे गाखोलायनोसै लामा जालांदों जालु जाला बायनोबा जाया न'खर सोलियो नै न'खर संसार सोलियाफोरनि नै
मा नांगौ नै बेफोरखौ नै आसार सोनोबा बेफोरखौ दोनदो दुंग्राफोरखौ इयाव आसार सोजागोन खैथाथाय दामा 99 मोनथाम 99 नै जों मैगं थाइगं सिन्थासो नायफैलायलांबाय जोंनि मैगं थाइगं थावफोरसो नायफैबाय ना मोनसिया इयो दामा 375 रुपिस बेलाय 75 ml आव रे बे ml खौसो खिथिदो एक्सचेन्ज दां रिसार्ज सोयिनि ना रिसार्ज दोङो खोननैहाय खोनने रिसार्ज दोङो बे एक्सचेन्ज नांबा नङादां नायबानो जाबाय नङा खोमा नै रायनाय जोंनिया आं सायाव नांथारदों बिदिबो ड्रेसिं सेसिं नायाखैनो थान्दा ओइ उदै गिदिर मोनदों बेखौ उदै गिदिर मोनदों उदैखौसो बुखांना लानाय बायना उदै गिदिर मिलिया दिन मिलिया ना हो बॉय तू जाने वाले नहीं होगा ये नहीं मेरे पे नया देखेंगे हम लोग और थोड़ा बड़ा चाहिए ये छोटा है मोननो थांला माथो जोङो ये असला स्टाइल खालामगासिनो बुआ खेम मबाइलाव खम जागोन दा खम दामिबाबो जायो फट'ल'सो जानांगौ ना साफ्रि थुफ्रि साफ्रि जाजोबो गासिबो आंनि थाखाय साफ्रि स्टाइल गौ होनो नै बे साफ्रि नङा दा नै गाजान दो दोनखायोना नङाबा लाबोना थांसै जाबायलै थांसै जेबो गैला बेयाव लानोसो लुगैबाय थागोन बारा बेसे गोबाव थायो इसोरनो जों लानो गोसो गैला फैसायानो गैया लाबारबायनोबा ओइ थां फैसा रावबो गैला Nah, itu. जोंनिया मना लाग्राया आंनि जावाखै लोगो लानाय फादार ना गस्लाफोरखौ लानो आं लाख'नो हानाय नङा होनना गांथामल'बाबो जाबाय थांसै एबाराव नै जों जागोन चिकेन पक'रा मोनफैबाय नै जोंनिया जाग्राया सुरु खालामसै ने सिख्लाया बे हामा मिनिबायलै खामनायाव मा खालामनो नुबायना पार्टिखौ दाखोदो पार्टियाव खामफाथिदोदि पार्टिया ट्रापसो सोदो मोजां खिथिबावदोसो आङो मिनिबाय थादों जादो फालौ सातनिखौनो जायाखै माथो नोंना खेबसे दाम जाबाय नै लाइटखौ खाया
जाखांलायबाय दायो जाखांलायबाय थांसै दानियाबा थांसै ना गामि मोनफैबाय जोंनि बाराव लामाया नाय जोंनिया सां लामा बोआला मोजां जागोन हमनानै मोनला ने ला जागोन न' मोनसिगोन एबाराव मोनफैबायानो हमना लादो मार्केटावनो बेसेबा गोबाव थाबाय जोङो लाया माया मोनथामल' बिसाखौनो नायथिबाय थादों आसिलाबो रायजानो गैला मोनालायबाय मोनाबायानो होनना लानो सानो हाबनोसै दा भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसैदां दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो सापर्ट खालामनो थाखाय आंनि चेनेलखौ लाइक साबसक्राइब खालामना होदो अननानै हायोबा शेयारबो खालामना होदो लोगोसे सापर्ट खालामना होदो एसेनोसै